गासै रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमबाय आरो लोगोसे फैबाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै तामिलनाडुआव जाबायसा जाथाय जागासिनो दं बा जा दावराव दावसि जागासिनो दं नोंथांमोना मबाइलनि थ्रुयै बा निउसफोराव नुगासिनो दोङो आरो बेबायदि जाथायावनो जोङो सोलोंना लानांगौ जे जोंबो आसामाव बिदि गेदेर गेदेर कम्पानि बा बिदि गेदेर गेदेर एयारपर्ट गेदेर स्टेडियामफोर सरकारा बानायना होबासो गोबां मानसिफोर जायफोरा बाहेराव खामानिनि थाखाय फैनानै दंफैयो बेफोर बिथांमोना जोंनि आसामावनो खामानि मावनानै जानो हागोन। आरो बेखौनो सोलोङाबाथाय दिनै बिहारिफोरा मा रखम खारखुमानो गोनां जादों फाखानि थाखाय जायबाबो जों जेरै आसामाव बांलादेशि हाबफैबाय थायो होननानै जोंबो सिन्तायाव गोलैबाय थायो इमान गोबां माने मुसलमान मानसिफोर बांलादेशि मानसिफोर जोंनि आसामाव दंफैयो मोनसे टाइमाव जोंनि रायजोखौनो माने सेनानै लाजानो जों जाबायदि गियो बिदिनो गुबुन रायजोफोरावबो जोंनि इन्डियानियानो जाथो नाथाय बिसोरनि भाषा संस्कृति बेफोरखौ माने गोमाजानो बिसोरबो गियो आरो बिनिखायनो दिनैनि दिनाव जा जाथाय जागासिनो दं बे जाथाया बिनि थाखायनो जादों बिसोरनि लेंगुवेजनि थाखाय खारन गोबां बिहारि मानसिफोर जायफोरा फैनानै बे तामिलनाडुआव थाफैयो आरो बिसोरो गावनि मोनसे कल'नि रखम गामि रखम बानायनानै लानानै बिथांमोना माने थाफैयो जमा जमा आरो बेयावनो बिथांमोना मा जादों बिथांमोनाथ' बे तामिल भाषाखौ रोङा नाथाय बिथांमोना हिन्दी भाषाजों रायलायो आरो लोगोसे तामिल मानसिफोरा दा मा जादों हिन्दी भाषा सोलोंनो गोनां जाथारदों नङाबा माने जाय रोङा बिसोरजों माने बिजनेस मावनो माबा मावनो दखानफोर होनोबो बिराद माने दिगदार जानाय रखम जाना दङ आरो बिनिखायनो बिसोरो गावसोरनि भाषाखौनो गोमालांजानो गिनानै दा जायफोरा तामिल भाषा रोंगो मोजाङै जोंनि आसामनिफ्राय थाफैनाय मानसि बिथांमोना तामिल निउसफोरखौ नायबाथाय मिथिगोन बिसोरनि निउसाव माबायसा बिदि होबाय दङ आं मोनसे इन्टारभिउ नायदोंमोन बे इन्टारभिउआव माने जाय सांबादिक बिथाङा सोंदोंमोन माने बिसोरो थाफैबा माने मा जागोन मा नोंसोरना उसुबिदा माने गुबुन बिसोरनि रायजोनि मानसिनाव ओमफ्राय बिथाङा बेखौनो होनदों दिनै इमान माने हिन्दी मानसि जोंनि तामिलनाडुआव फैनानै दोनफैयो बिसोर बिदि हिन्दी मानसि फैयै फैयै दिनै अफिस आदालतफोरावबो गेदेर गेदेर पस्टफोराव हिन्दी मानसि फैनानै जफैबाथाय जोङो अफिसाव थांनानै माजों रायलायगोन जों दिनै तामिलनाडु दोङो जों तामिल भाषा जों मोजां मोनो तामिल भाषासो जोङो रोंगो हिन्दी भाषाथ' जों रायलाया जानो हागौ हिन्दी भाषाया जोंनि इण्डियानि माने नेसनेल लेंगुवेज होननानै नाथाय नोङो हिन्दी भाषाखौ नेसनेल लेंगुवेज होननानै नोंथाङा जबरदस्ति सोरखौबा नों हिन्दीखौनो रायलायनांगोन होननानै बुंनो हाया बिदि अधिकार रावाबो गैया आरो जोंनि जा आसामाव जाबायदि गासै स्कुलावबो हिन्दीनि मोनसे साबजेक्ट थायो बिदि बे तामिलनाडुआव दानिसिमबो कुनु गभर्नमेन्ट स्कुल बा कुनु माने माबा प्राइभेटफोराव किसुमानाव दा होलांबाय नाथाय कुनु गभर्नमेन्ट स्कुलाव बिदि हिन्दी साबजेक्ट गैया आरो बिनिखायनो बिथांमोना हिन्दीखौ बुहुत खम माने रोंगो दा जायफोरा बाहेराव थांलाय फैलाय बा जोंनि थाफैनाय मानसिफोरजों दखानफोर होनानै माने रायलायनो गोनां जाथारो बिथांमोनासो एसे एला दा सोलोंहोलांदो बेनि थाखायनो आं दिनै आसामनि सरकारखौ आरो आसामनि रायजोफोरखौ बेखौनो बुंनो नागिरदों दे जाहाथे जोंनि आसामनि जायफोर दा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोर जाबायदि बाहेराव फैगासिनो दङ जों जेब्ला फैजेनदोंमोन बे समाव बुहुत खम बर' मानसि बा बुहुत खम हारसा मानसि जोङो बेयाव लोगो मोन्दोंमोन नाथाय दा गोबां मानसि बिदि आसामनिफ्राय फैनानै थाफैना जोंनि आसामावबो माने मोनसे गामि रखम जाहोलांगासिनो दं आरो लोगोसे बिदि गामि रखम जानायनि उनाव जोंहानो मोनसे टाइमाव बे बिहारिफोरखौ दाबायदि दा होखारनो गोनां जादों बिदि जोंबो जाहोनो हानाय आरो बिनि थाखायनो दानो जोङो बेफोरखौ माने भबिष्यतहालागै साननाया मोजां आरो आसाम सरकाराबो बिदिनो जाय बा बड'लेण्ड सरकारानो बिदिनो जोंनो जाहाथे आसामाव खामानि होनो हायो बेफोरखौ दानिफ्रायनो सिन्था खालामनांगोन नङाबा मोनसे समाव बेबायदि जाथाय जानाया एकदम थार गतिके भिडिअखौ मोजां मोनोबा रायजोफोर गुबुनफोरजोंबो शेयार खालामलाय आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदान फैदोंबाथाय
चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।